गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों मेथ्सनि माखासे सोंलुफोर आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रि आनजादफोरावनो फैथावना सोंलुफोरखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोननि कमेन्ट खालामबाय थानायनि थाखाय आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आसाम पुलिसनि आनजादाबोथ' गोबाव गैला। नोंथांमोना जानो हागौ मोजाङै स्टाडि खालामगासिनो दङ। दा बाहाय कुइसन नम्बर 1 बाहाय दङ जाहैबाय नै 2x स्क्वायर माइनास 7x प्लास 3 इकुवेल 0 नि रोदाफोरा जाबाय। थारमाने नैबे समानथायनि मा दिहुननांगौ रोदाखौ दिहुननांगौ। जोंना दाख्लैनि DME आनजादावबो बेबायदि एखे कुइसना फैदों। बाहाय मानाल' आलादामोन। बेबायदि एखे टाइपनि कुइसना फैदों। दा जोंना आसाम पुलिसावबो बेबायदि रोदा दिहुननायनि कुइसनफोरा फैनो हागौ एबा जोंना BTC नि साख्रिबो फैगासिनो दङ। बाहायबो फैनो हागौ। दा बेखायनो नोंथांमोना नायनानै थानाया मोजां। दा बाहाय बिनि रोदाखौ बोरै दिहुनगोन दाना? रोदाखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला गोबां फर्मुला दङ। जौगानि समानथाय दङ, रोदा सिनजाबगिरि बिजिरनाय आदब दङ, आबुं बर' खालामनाय आदब दङ। जौगानि समानथायजोंबो जोङो दिहुननो हागोन। दा बेखौ बेबायदि दिहुनलायालासिनो मोनसे गोरलै आदब दङ। बेयो जाहैबाय थारमाने नैबेहाय अपसनखौ नायनांगोन। बाहाय अपसन नाम्बार ए आव जोंना मा दङ? -3 दङ। दा बे -3 खौ नैबे x नि जायगायाव होनानै जोङो दिहुननो नायनो हायो। दा बाहाय -3 खौ जुदि x नि जायगायाव बावबो x दं बेयाव होनानै जुदि दिहुननायाव जुदि बिनि दिहुननायनि माना लाथिख'नि समान जाबायबा बिनि रोदा जागोन आरो। दा आरो बिनि अनगायै आरो नैबेखौबो होनांगोन जोङो -1/2 बेखौबो नैबे x नि जायगायाव फज'नांगोन। दा बेयावबो फज'नानै जुदि बेयावबो लाथिख' जायोबा बियो मा जागोननो? बियो बिनि रोदा जागोन। दा आङो दिहुननो नायनो दा नैबे ए नाम्बारखौनो आं बानायनो नायनो। बेयो जाहैबाय ओरैबायदि। होमबा जोङो फर्मुलाखौ गोसोआव लानांगौ नायनाय नङा। बाहाय बेबायदि होयोबा फर्मुला गोसोआव लानाङा, नाथाय जों फर्मुलाजोंबो जों दिहुननो हायो। दा ओरैबायदि जागोन बियो 2x स्क्वायर जायगायाव जों मा होगोन बाहाय -3 स्क्वायर जाहैगोन बियो। ओमफ्राय -7 इनटु x नि जायगायाव मा जागोन दाना? x नि जायगायाव -3 जासिगोन। ओमफ्राय मा जागोन? +3 बेखौ जोङो दिहुनगोन। बेयो जुदि 0 जाहैबायब्ला बे बिनि रोदा जागोन। दाना 2 इनटु -3 - 7 जाबा बेसे जागोन? -3 जों -7 जाबा मा जागोन? माइनासजों माइनास प्लास जाबाय। 3 × 3 9 जाहैबाय। ओमफ्राय माइनासजों माइनास बेबो प्लास जागोन। ओमफ्राय 7 × 3 21 +3 जागोन। होमबा 2 × 9 मा जागोन बियो? 2 × 9 18। दा जों नायबा नुबाय 18 आरो नैबे 21 बेखौ दाजाबोब्ला माने बे 0 जाखाला। बेखौ जोङो बे रोदा नंखाया बियो। बे जाखाला बियो। बे अपसन एआ जाखाला। जों फार्स्टआवनो जों मोनथिबाय। दा होमबा बेबो -3 दं, बेबो जाखाला। नैबेखौ दिहुननो नायनो हायो c खौ दिहुननो नायनो दाना। बाहाय 2 इनटु x नि जायगायाव जोंना मा जागोन? 3 जागोन दाना। 3 स्क्वायर -7 इनटु x नि जायगायाव जोंना मा होगोन? 3 खौ होगोन +3 बेबायदि जागोन। दा बाहाय 3 × 3 9 जागोन। 9 × 2 18 जागोन बियो। -7 आ -7 थागोन। सरि -7 जों 3 हागोन। 7 × 3 21 जागोन बियो। प्लास मा जागोन बियो? 3 जागोन। दाना 18 जों दाना 3 जों दाजाबा बे प्लासजों जोङो मा खालामगोन? प्लास खालामगोन। दाना दाजाबा मा जागोन? 18 जों 18 दाजाबा 18 जों 3 दाजाबा 21 -21। दाना 21 खौ मा जाबाय? 0 जाबाय। होमबा बेयो मोनसे रोदा। 3 आ मानो रोदा? 3 आ नैबेनि मोनसे रोदा जाहैबाय। मोनसे मोनजेनबाय। दाना नैबेखौ बानायनांगोन 1/2 खौ। दाना 1/2 खौ होयोबा 0 जागोन ना जाया? 2 इनटु x नि जायगायाव मा होनांगौ? 1/2 होनांगौ। 1/2 स्क्वायर -7 इनटु 1/2 +3। दाना बेखौ दिहुननो नायनोसै। मा जागोन? 2 इनटु 1 × 1 आनो 2 × 2 4 माने 2 स्क्वायर माने 2 खौ 2 सानजाबनांगौ। होमबा 2 जों 2 डाबल सानजाबनांगोन आरो 2 × 2 4। ओमफ्राय जोंना मा दङ? -7 जों 1 सानजाबा -7/2 जाहैबाय बियो। 7 जों 1 जों 7 जाबाय। 2 आ 2 थाबाय। प्लास मा जाहैबाय बियो? 3 जाहैबाय। दाना जों बेखौ मा खालामनो हायो? बेखौ जों मा खालामनो हायो? नैबे 4 खौ 2 जों राननो हायो। 4 खौ 2 जों रानबा मा जागोन? 2 जागोन। होमबा दाना मा थाखो? 1/2 -7/2 +3 बिदि थाबाय। दा मा जागोन बेखौ दाना? नैबे बोखाव खोन्दोआव थायोबा नैबे खालामसै। दाना बोखाव खोन्दोआव थायोबा मा खालामनांगौ? दुसासा लानांगौ।
दुसासेया मा जागोन 2 बेयावबो 2 दं बेयावबो 2 दं 2 जागोन दुसासेया 2 लानो हायो जोङो दुसासेया 2 जाहैबाय दा दुसासा 2 लायोबा मा जागोन बियो 2 खौ नैबे दुसासा 2 खौ माने नैबे 2 जों राननांगौ दुसासा लाखांनायनि उनावहाय 2 जों रानबा बियो मा जागोन 1 जागोन 1 जों बै 1 जों सानजाबा मा जागोन 1 आनो जागोन बियो माइनास जागोन दाना नैबे 2 खौ 2 जों रानबा बेबो 1 जों 7 जों सानजाबा 7 बेबो 7 आनो जागोन दाना नैबेना गाहायाव जेबो गैया थारमाने 3 जों डाइरेक्ट नैबे 2 जों सानजाबनांगोन 3 सानजाब 2 जागोन बियो 3 सानजाब 2 6 जागोन 6 जाहैबाय बियो 6 दाना मा जागोन दा जों मा खालामनो हायो नो 2 आनो थाबाय ओमफ्राय दाना नैबे 6 जों 7 जों जाबा 7 -7 आ -7 थाबाय ओमफ्राय 1 जों 6 जों 7 जाहैबाय ओमफ्राय 7 जों 7 नांगौबा मा जाहैबाय लाथिख' जाहैबाय ओमफ्राय गाहायाव 2 थाबाय ओमफ्राय लाथिख'खौ 2 जों मा जागोन बियो लाथिख' जागोन होनबा बेबो रोदा x नि मानाव जुदि नैबे 1/2 खौ होयोबा बेबो मा जायो 0 जायो होमबा जोङो गोसोआव लानांगौआ बेल' माने x नि जायगायाव नैबे होनाय अपसनफोरनि होनायखौ जोङो फज'नानै दिहुननो नायनानै जुदि 0 मोनबायबा बै 0 मोनबायबा बे अनजिमाया बै नैबे समानथायनि रोदा बियो होमबा एन्सारा मा जागोन अपसन C आ जागोन थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरनो हागोन बुजिदोंना बुजियाखै दा जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन बियो बेखायनो नोंथांमोना नोट्स खालामनानै मोजाङै प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 2 दं जाहैबाय 6x² - x - 2 = 0 नि रोदाफोरा जाबाय थारमाने बेबो दहायनि बायदि एखेयानो कनसेप्टआ क्लियार जानांगौनि थाखाय आङो कुइसनखौ मोननै लाबोनाय जाबाय बे टाइपनि कुइसनखौनो बेबो मा होनो रोदाखौ दिहुननांगौ आरो बिनि रोदाखौ नागिरनांगौ दा बिनि रोदाया मा जागोन दाना जोङो बेखौ नागिरनो हायो नोंथांमोना जुदि नैबे DME नि दाख्लैसो जानानै थांनाय DME नि मेथ्सनि आङो भिडिअ लाबोखांबाय नोंथांमोना सोरबाफोर नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक होनानै होदों नोंथांमोना नायबानो जाबाय दा माने नायनांगौ होननानै बुङोब्ला आसाम पुलिसावबो बेबायदि कुइसनफोरा फैनो हागौ नालाय एसे एनैया कमन जानो नागिरो बेखायनो नोंथांमोना फर्मुलाफोरखौ नायबानो जाबाय आङो मेथ्सनि कुइसननि एन्सारखौ लाबोखांबाय ओंखायनो नोंथांमोना नायदो दा बेखौ ओरैबायदि दिहुनगोन बेबो एखे टाइपनि जों दिहुननो हायो दा बेखौ बे x नि जायगायाव जोङो नैबेहाय नैबे होनाय अपसनफोरखौ जोङो फज'नानै नायनांगौ आरो फज'नानै नायनानै जुदि 0 मोनबायब्ला बेबो बिनि रोदा जागोन दा होमबा जोङो मा खालामनो हायो दा नैबे 6 आ 6 थागोन 6 * x²। x नि जायगायाव जों मा होनांगौ नैबेखौ होनांगोन 2/3 खौ होनांगोन a नाम्बारनिखौ आं बानायनो नायनो नागिरदों a नाम्बारनिखौ जुदि बानायोब्ला x नि जायगायाव 2/3 होगोन होमबा 2/3 मा जागोन बियो स्क्वायर जासिगोन बियो 2/3 स्क्वायर माइनास ओमफ्राय x नि जायगायाव जों मा होबावगोन 2/3 खौनो होनांगोन 2/3 खौनो होनांगोन x नि जायगायाव माइनास मा थागोन 2 थागोन दा बेखौ दिहुननो नायनो 0 मोनगोन ना मोना दा ओरैबायदि जासिगोन बे 6 * दाना नैबे स्क्वायरनि ओंथिया जाहैबाय डाबल माने बे मोननैबोनि स्क्वायर बे 2/3 होल स्क्वायर होनना बुंगोन बेखौ माने बे 2/3 नि स्क्वायर होमबा 2 खौबो जोङो डाबल सानजाबनांगोन 3 खौबो डाबल सानजाबनांगोन होमबा 2 सानजाबनाय मा जागोन 4 जागोन 3 सानजाबनाय मा जागोन 9 जागोन माइनास जागोन बाहाय 2/3 आनो थागोन बाहायबो मा जागोन 2 आनो थागोन दा बेखौ जों मा खालामगोन नैबे 9 खौ जोङो माजों दानो हायो 9 खौ जोङो 3 जों राननो हायो 9 खौ 3 जों रानबा 3 मोनगोन 6 खौ जोङो 3 जों राननो हायो 2 मोनगोन होमबा जोंना मा जागोन बे 2 सानजाब 4 बेयो जागोन 8 गाहायाव मा थागोन 3 थागोन माइनास थाबाय ओमफ्राय 2/3 आ 2/3 थाबाय ओमफ्राय माइनास 2 थाबाय दाना बेबो एलसिएम लानांसिगोन जोङो बोखावखोन्दोनि दाजाबनाय दानख'नाय जुदि जायोब्ला जोङो मा लानांगौ एलसिएम लानांगौ गोसोआव लाबानो जाबाय दुसासा होननानै बुङो दा जों बेखौ लानांगोन होमबा बिनि दुसासाया बेबो 3 आनो जागोन दुसासाया एलसिएमआ दाना जों बे 3 खौ 3 जों रानदो 3 खौ 3 जों रानबा मा जागोन 3 खौ 3 जों रानबा 1 जागोन 1 जों 8 जों इन्टु खालामदो 8 जाहैबाय बे माइनासआ थाबाय 3 खौ 3 जों रानबा मा जागोन बियो 1 खौ नैबे 1 मोनगोन 3 खौ 3 जों राननानै 1 जों 2 सानजाबबा 2 जागोन माइनास दाना बेहाय गाहायाव जेबो गैयाबा मा होनदों बेजों सानजाबनांगौ 3 सानजाबनाय मा जागोन बे 6 जागोन दा जों बेखौ मा खालामनो हायोनो बे 3 थाबाय नैबे 8 आ 8 थागोन दाना -2 जों -6 जों दाजाबा मा जागोन माइनास जों माइनास प्लास जायो 2 जों 6 जों दाजाबा 8 जायो होमबा मा जाखो बियो 8 खौ 8 जों दानख'योबा लाथिख' लाथिख'खौ जुदि 3 जों रानोबा लाथिख' जाहैबाय होमबा बियो मोनसे रोदा 2/3 आ नैबे समानथायनि मोनसे रोदा
दाना नैबेखौ रायदो -1/2 खौबो जोङो फज'नानै नायनोसै बेबो जुदि एखेयानो ओंखारहैयोबा 0आनो ओंखारहैयोबा बेबो मोनसे रोदा होमबा बेनि फिननाय जासिगोन बिनि थार फिननाय दा जोंना मा जागोन 6 into 1 मा होगोन -1/2 होगोन नैबे x स्क्वायर जायगायाव -1/2 होगोन बाहाय स्क्वायर ओमफ्राय x जायगायाव -1/2 ओमफ्राय -2 बेबायदि जागोन आरो दाना मा जासिगोन बियो 6 6 थाबाय -1 जों -1 सानजाबा मा जागोन +1 जागोन माइनास जों माइनास प्लास जायो नालाय जोंना 1 ओमफ्राय 2 स्क्वायर नालाय 2 सानजाबनाय मा जागोन 4 जागोन बियो 4 जागोन दाना बाहाय माइनास जों नैबे माइनास दङ जोङो माइनास जों माइनास सानजाबा मा जायो प्लास जायो जों बयबो मिथिखागौ प्लास जायो होमबा 1/2 जाबाय बियो होमबा -2 थाबाय दाना मा खालामगोन नैबे 6 खौबो जोङो माजों राननो हायो 6 खौ जोङो 2 जों दाननो हायो 3 जागोन 4 खौ 2 जों दाननो हायो 2 जागोन होमबा मा थागोन बाहाय 3 जों 1 जों सानजाबा 3 आनो 3/2 थाबाय प्लास 1/2 थाबाय -2 बेबायदि थाबाय दा बेबायदिनो एखे एलसीएम लादो 2 आरो 2 एलसीएम 2 खौ 2 जाबा 1 1 जों 3 सानजाबा 3 प्लास 2 खौ 2 जाबा 1 1 जों 1 सानजाबा 1 डाइरेक्ट बाहाय गाहायाव जेबो गैयाबा डाइरेक्ट नैबे एलसीएम जों सानजाबनांगौ 2 सानजानाय 4 -4 जाहैबाय बियो होमबा दाना बे प्लासजों प्लास दाजाबबा मा जागोन 3 जों 1 दाजाबबा 4 जाहैबाय -4 आ -4 थाहैबाय गाहायाव 2 थाहैबाय दा जों बेबो एखेयानो जाहैबाय -4 खौ 4 खौ 4 दानख'बा 0 0 खौ 2 जों नांबा मा जागोन 0 होमबा मा जाबाय 0 आनो मोनबाय नै होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जाबाय अपसन ए जाहैबाय थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ बेबायदि रोदा दिहुननो थिनोब्ला बेबायदि सर्टकाट जोंना फर्मुलाजों दिहुनबानो जाबाय फर्मुला बाहायालासिनो बेबायदि फर्मुलाजोंनो जोङो दिहुननो हागोन आरो दा बियो मोनसे फज'नाय आरोना x नि मानखौ नैबे होनाय अपसनखौ फज'नांगौ होमबानो जोङो बेखौ गोरलैयैनो दिहुननो हागोन दा कुइसन नाम्बार 3 आव दङ मोनसे गनकनि रोजा गासैया 512 सेन्टिमिटार किउब जायोब्ला बिनि आखान्थिनि लावथाया बेसेबां मोनसे गनक होनोबा जोङो बुजियो मा जोंना गनकआव गोलैगोन मोनसे लुदु बेगर मोनसे डाइस बेफोर जाहैबाय गनक दा बे गनकनि रोजा गासैया दङ जाहैबाय 512 सेन्टिमिटार किउब दङ दा बेबायदि जायोब्ला बिनि आखान्थिनि लावथायखौ सोंदों मोनसे आखान्थिनि गोलावआ बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ दा होमबा जोङो मोनसे गनकनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाखौ जोंनो नांगोन दा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय मोनसे गनकनि रोजा गासैखौ बोरै दिहुनो मोनसे गनकनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुला जाहैबाय ए किउब होनना बुंगोन एबा आखान्थि किउब बेबायदि आखान्थि मोनथाम सानजाबानो मोनसे गनकनि रोजा गासैखौ मोनगोन दा होमबा ए किउब लिरबाबो जाबाय गुसुङै दाना ए किउबनि मानानो होखानाय दङ मोनसे गनकनि रोजा गासैयानो होखानाय दङ सोरयाव 512 होखानाय दङ 512 सेन्टिमिटार किउब बेबायदि दंखायो आरो दा अब्ला जोङो बेखौ दिहुननो हासिगोन दाना बाहाय ओरैबायदि ए किउब होदो समान दाना बे 512 नि मा नांगोन 512 नि गन रोदाखौ नांगोन दाना 512 नि गन रोदाया मा जायो गन रोदा माने मोनथाम एखे अनजिमाजों सानजाबनानै मोननाय बे अनजिमाया जाहैबाय गन अनजिमा बिनि सानजाबगिरिया जाहैबाय गन रोदा दा जोंना बेखौ जोङो सानजाबनो नायबा नुयो जोङो 8 मोनथाम सानजाबोब्ला मा जायोनो नैबेखौ मोनो 512 नायनो हायो जों सानजाबनानै 8 सानजाब 8 64 जाहैबाय दाना 64 जों बे 8 जों सानजाबावदो होमबा 64 जों 8 जों जुदि सानजाबोब्ला 8 सानजाब्रै जागोन 8 सानजाब्रै 32 नै होबाय 3 थाबाय 8 सानजाब 6 जागोन 8 सानजाब 6 जाहैबाय 48 49 50 51 होमबा बाहाय मा जागोन 52 जागोन 512 होमबा मिलायबाय नै 512 होमबा बे मा जागोन 8 किउब लिरनो हागोन जोङो बेखौ 8 किउब बेबायदि लिरनो हागोन दा बाहाय नैबे सानगुदिखौ होथ'आबाबो जासिगोन दा होमबा मा जाबाय नैबे किउबजों किउब दाननो हाबाय होमबा ए नि माना बेसेबां 8 जाहैबाय ए मानि मामोन मोनसे आखान्थिनि लावथायखौ ए होननानै बुङो ए हमनानै लानो हायो जोङो होमबा बिनि एन्सारा मा जागोन 8 आनो जागोन बिनि फिननाय अपसन बि आ जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ बेबायदि कुइसनफोराबो जोबोद इम्पर्टेन्ट बेखायनो आङो लाबोनाय जादों नोंथांमोना नोट्स खालामबानो जाबाय बेखौबो नोट्स खालामनानै दोननानै प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय बेबायदिनो गन दिहुननाय आरो जोंना माने रोजा गासै दिहुननाय बेखौ जोंनो नांगौ
दा बाहाय जोङो बेखौ बिनि गनखौबो जोङो दिहुननो हायो दा दिहुनोब्ला जोङो गोबां फर्मुला जों दिहुननो हायो बेखौबो दा जोङो सानजाबनानै नायनायबाबो जाबाय बेखौ अबेजों मोनथाम सानजाबबा नैबेखौ मोनहैगोन बेखौ बानायनो हाबाय दा 8 8 मोनथाम सानजाबबा बेखौ मोनहैबाय नालाय बेनि एन्सार जाहैबाय नोंथांमोना बेखौ जाथावानो नंखाया बेबो जाथाव नंखाया बेखौ सानजाबनानै नायनो हायो बेथ' जाखाया 6 सानजाब 6 मा जागोन 36 आरो 36 जों 6 सानजाबा मा जागोन 6 सानजाब 6 36 होबाय जाखाया बेयो ओंखायनो फिननाया जागोन अप्शन बी अप्शन बी आ जागोन थार फिननाय फर्मुला नैबेजों थांबानो जाबाय क्वेश्चन नम्बर 4 दङ मोनसे गनकनि बिखुं दरबायथिया 486 सेन्टिमिटार स्क्वायर बिनि रोजा गासै दिहुन दाना मोनसे गनकनि माया होनाय दङनो बिखुं दरबायथि होनाय दङ दा बिखुं दरबायथि होनाय लोगो लोगो जों माखौ बुजिगोन हमना लादो बे मोनसे गनकनि सावगारि बे जाहैबाय मोनसे गनक मोनसे गनकआव मोनबेसे बिखुं दरबायथि थायो मोन 6 बिखुं टिउबलाइट थायो मोन 6 बिखुं दरबायथि थायो मोनसे गनकआव 6 बिखुं दरबायथि थायो नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ बे लुदु बेगरफोरखौ नाय एबा बे डाइस गुटिफोरखौ नाय बाहाय 1 निफ्राय लानानै 6 बिखुं दरबायथि थागोन एबा 6 अनजिमा लिरनाय थागोन दा बाहाय जोंना मोन 6 बिखुं दरबायथि थायो नालाय दाना मोनसे गनकनि बिखुं दरबायथि बे गनकनि गासै बिखुं दरबायथिया होनाय दङ बेसेबां 486 सेन्टिमिटार स्क्वायर दा बे 486 सेन्टिमिटार स्क्वायर दङब्ला बे मोनसे गनकनि बिखुं दरबायथिया बिदि दङब्ला बे मोनसे गनकनि मोनसे आखान्थिनि लावथायखौ जोंनो नांगोन दा बेखौ जोङो बोरै दिहुनगोननो बेखौ दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय 6a स्क्वायर जागोन 6a स्क्वायर बे जाहैबाय मोनसे गनकनि बिखुं दरबायथिनि आखान्थिनि लावथाय दिहुननायनि फर्मुला मोनसे गनकनि बिखुं दरबायथि दिहुननायनि फर्मुला दा अब्ला बाहाय 6a स्क्वायर समान बेसे होखानाय दं ना मोनसे गनकनि बिखुं दरबायथि दिहुननायनि फर्मुलाया बे जाहैबाय दाना बेनिनो आखान्थिनि मानखौ जोंनो दिहुननांगौ अब्ला बेसेबां होनाय दं बाहाय 486 दङ बाहाय बेयो ओरैबायदि जासिगोन दाना बाहाय जोङो a स्क्वायरखौ लाखिनांगोन 6 जों a स्क्वायर मा जाना दं सानजाबलायनानै दं बियो सानजाबा समान जेनेबा मा जाहैगोन बियो राननाय जाहैगोन 486 खौ मा खालामहैगोन बियो 6 रानहैगोन दा रानोबा जोंना मा मोनगोन दानालाय रानोबा मा जागोन बियो 486 जुदि 6 जों रानजायोबा 6 जों जुदि 486 खौ रानोब्ला मा जागोन बियो 6 जों रानोबा 6 सानजाब 8 48 जाहैबाय बियो 6 फैबाय 6 सानजाबसे 6 जाहैबाय मा जाखो 86 जाहैबाय होमबा 81 मोनबाय दाना बे 86 नि मा दिहुननांगोन बर्गरोदा दिहुननांगोन दा बर्गरोदाया बोरै जागोन दा a स्क्वायर समान 86 नि बर्गरोदाया मा 9 सानजाब 9 86 जायो होमबा 9 स्क्वायर जासिगोन बियो 9 स्क्वायर बे समाव जों मा खालामनो हागोन स्क्वायरजों स्क्वायर दाननो हागोन मा जागोन a नि माना बेसेबां जाखो a नि माना जाहैबाय 9 जाहैबाय होमबा मोनसे आखान्थिनि लावथाया बेसेबां 9 सेन्टिमिटार जाहैसिगोन आरो बियो 9 सेन्टिमिटार होमबा मोनसे आखान्थिनि लावथाया 9 सेन्टिमिटार जाबायब्ला दाना आखान्थि माखौ दिहुननांगौ बिनि रोजा गासैखौ दिहुनदों बिनि रोजा गासैखौ दिहुननांगौ दाना रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया बोरैमोन गनकनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया गनकनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय a क्यूब्ड दाना a नि माना बेसेबां जागोन 9 जाहैबाय होमबा 9 जों मा खालामनांगोन मोनथाम जोङो इनटु खालामनांगोन मा मोनो बेनि एन्सार जागोन दा बाहाय जों मोनथिखाबाय 9 सानजाब 9 बेसेबां जायो 86 जायो 9 सानजाब 9 86 जों दाना 9 सानजाबदो 81 इनटु 9 सानजाबोब्ला 9 इन 1 9 जों 1 सानजाबबा 9 आनो जागोन 9 सानजाब 8 बेसेबां जागोन 9 सानजाब 8 729 जाहैबाय होमबा एन्सारा मा जाबाय 729 होमबा फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बेखौबो मोजाङै नोट्स खालामनानै गोसोआव लाबानो जाबाय आङो दिनैनि भिडियोखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडियोखौ जोबासै नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडियोआव लोगो मोनलायफिनगोन गोजोनथोंसै थेंक इउ